गुड मर्निं फ्रेन्ड्स गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरनाय थाग्रोबाय। दा गोबां इन्टारभिउ होगिरि बिथांमोना सानगासिनो दङ दि आसाम पुलिसनि जि एबि आरो इउबिनि एडमिट कार्डआ माला ओंखारगोन। दा बेखौ गोबां मानसियानो सानगासिनो दङ, हयथ' गोबां टेनसन जागासिनो दङ, हयथ' एडमिट कार्ड ओंखारैनि थाखाय माने गोबां इन्टारभिउ होगिरि बिथांमोना मा होनदों प्रेक्टिस माने खालामनो गोसो गैया बायदिबो हयथ' जागासिनो दङ। दा जायखिजाया आसाम पुलिसनि जि एबि आरो इउबिनि जि इन्टारभिउ बेयो डिसेम्बरनि लास्ट उइक नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। नोंथांमोना एडमिट कार्डखौ ओंखाराखै होननानै मालाबाबो प्रेक्टिसखौ खालामालासिनो दा बिथांमोना जे आसाम पुलिसनि जि एडमिट कार्ड बेखौ हयथ' बिथांमोना हरखाबैनो दिहुनना होनोबो हागौ। बेखायनो नोंथांमोना माने एडमिट कार्ड ओंखाराखै होननानै प्रेक्टिसखौ खालामालासिनो दा नोंथांमोना सिगांनि समफोराव जाबायदि 2 बोसोर 3 बोसोर माने प्रेक्टिस खालामनो थाखाय सम मोनदोंमोन, नोंथांमोना हयथ' इबाराव माने बेबायदि गोलाव सम माने प्रेक्टिस खालामनो माने सम मोनाबो जानो हागौ। मानोना बिथांमोना जि एडमिट कार्ड बेखौ हरखाबैनो दिहुनना होगोन आरो हरखाबैनो हयथ' जानोबो हागौ इन्टारभिउआ। बेखायनो नोंथांमोना एडमिट कार्ड ओंखाराखै होननानै मालाबाबो माने प्रेक्टिसखौ खालामालासिनो थानाङा। दा आरो नैबे मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन, जोंहा इन्टारभिउआथ' आसाम पुलिसल' नङाना, जोंहा माने आरो फैगासिनो दङ इण्डियान आर्मिनि रेलि। इण्डियान आर्मिया हयथ' साननैसोनि उनाव अनलाइन जानो थांगासिनो दङ। आरो इन्टारभिउ माने रेलिया मा होनो मार्चआव जानायनि चान्स दङ इण्डियान आर्मिया। आरो मा होनदों एसएससि फैगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोना हयथ' प्रेक्टिसखौ जे आसाम पुलिसनिल' थाखाय खालामदों होननानै मालाबाबो गोसोआव साननाङा। जोंहा गोबां मा होनदों इन्टारभिउ फैगासिनो दङ, इन्टारभिउ माने ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ प्रेक्टिसखौ खालामबाय था। माने जि इन्टारभिउआनो जाया मानो, जि रेलि लाया मानो, बेहाय नोंथांमोना हयथ' इन्टारभिउ होनो थाङोब्ला गासैयावबो माने पास जानो हानाय बायदिहाय माने प्रेक्टिसखौ खालामबाय था। दा आसाम पुलिसाथ' मा होनो जोंहा डिसेम्बर आरो जानुवारियाव जानायनि चान्सआ दङ। जिहेतु माने जोंहा प्रेस मिटआव डिजिपि सारा बुंदोंमोन नालाय गोजां बोथोराव जानायनि मोनसे माने चान्स दङ, बेफोरबायदि मोनसे माने बाथ्राखौ डिजिपि सारा प्रेस मिटआव बुंदोंमोन। बेखायनो डिसेम्बर जानुवारि बे मासाव जानायनि चान्स दङ। प्रेक्टिसखौ लाखिबाय था। नोंथांमोना जेब्लानो इन्टारभिउ लागोन अब्लानो पास खालामनो हायो। दा आङो बेखिनिखौनो खावलायबाय। आं बेखौल' बुंगोन, नोंथांमोना एडमिट कार्ड ओंखाराखै होननानै माने प्रेक्टिस खालामालासिनो दा नंगौ गोसोआ एसेब्लाबो माने मा होनो प्रेक्टिस खालामनो माने गोसो गैया जायो। जेब्ला इन्टारभिउनि डेट ओंखारा, जेब्ला इन्टारभिउनि एडमिट ओंखारा, अब्लाना एसेब्लाबो गोसोआ माने गोसो गैया जायो। थेवब्लाबो हयथ' नैबे समाव नोंथांमोना बेफोरबायदि माने गोसो गैयैखौ नागारनांगोन। मानोना नोंथांमोना गोसोआव जेब्लाबो कनफिडेन्स लानांगोन जे एबार आसाम पुलिसनि रेलि जायोबा आं एबार आसाम पुलिस लाथारगोन। जायखिजाया इण्डियान आर्मिनि रेलि जायोबा आं इण्डियान आर्मियाव हाबथारगोन। बेफोरबायदि मोनसे कनफिडेन्स लानानैसो नोंथांमोना नैबे समाव प्रेक्टिसखौ खालामबाय था। आङो खावलायबाय। बेखिनिखौनो जोबनायाव गासैनिसिमबो फिन साबायखर बावनानै आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।